लोगोफोर जोंबो मोनसे किल'मिटार गैलां गैला बरिया जों दा थांगासिनो माथो बेटारियाबो एसे आमाय थुमाय होगासिनो नायलांबाय थादो मोजाङैनो सेवबाबो लाखायो सेव हाजो बायदिसिना बेबो नायदो स्पिड थानो हायो गारि बिदिनो स्ल' सालायदों आरोना हाजो बायदिसिना मोनसिगोन नायलाङो दा हाजो गेजेरजों ओंखारलांगोनलै जोङो दा ओरैजाय नायलांदो नै हाजो गेजेरजों अन्थाइखौ नायदो नैबे अन्थाइ बनाय जोङो बरिया नायदों अन्थाइफोरा बरिया गारि सालायनायखौ जों बिदिनो स्ल'यैनो साइडआव सालायगासिनो मोनफैबाय लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन दै लोगोफोर दै लाइक आरो सब्सक्राइब खालामनो दाबायसै नेक्स्ट भिडिअ बाय बाय दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन अके थेंक इउ